निउसफोर बड'लेण्डआ दिनै नैबे समावहाय खालिगुर समस्तिनि जाथि जानो गोनां बिटिसि इलेक्सनावहाय बे बिटिसि इलेक्सनाव जा दिनै बिथांमोना नमिनेसन साबमिट खालामनो थांनो नागिरदों बे समावहाय बिथांमोना नैबे टंलानि जा इलेक्सन अफिस बे इलेक्सन अफिसाव दङ आरो बे नमिनेसन थांनो नागिरनाय समावहाय बिथां केन्डिडेटखौ मोनदों आं दिनै बिथांनि खाथियावहाय सोंनो नागिरदों आच्चा दिनै नमिनेसनाव थाङा आरो होनाय समावहाय नोंथाङा मा जिंदाबाद जिंदाबाद दिल्ली पोलो जिंदाबाद जिंदाबाद ini गासैबो जोंनि खालिगुर समस्तिनि रायजो राजाया फैदो आरो जोंहा खमसे खम 150 खान गारि दङ आरो जोङो बेनि अनगायैबो जोङो बेंगल डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै साफा बिजाथियाबो नमिनेसन होगोन आरो दिनै सोलायनायनि मोनसे सम फैदों आरो सोलायनाया रोखा जाखाबाय जोंनि थांखियानो जाबाय जोंहा जाबाय बेखौ जोङो मोजां महराव जानो थाखाय दिनै गासैबो रायजोफोरा लोबै जोंनि दलाव फैदो आरो जों बयबो गासैखौबो फरायना लादो Saya punya